माइनाव आंखौ मोजां मोनखाथारो, बेनिखायनो डाइरेक्ट आइ लाभ इउ लिरनोसै आं। लिरियानो मोजां जासिगोन। सेभ खालामना दोनसै आं। कल खालामसै आं डाइरेक्ट। हेल', माथो एथ' बिजिमोन? गावनोनो फन बुगासिनो दंमोन आं। गावनो बिजि। आंबो नोंनावनो फन हरगासिनो दंमोन। माइनाव, दिनै आंहा नोंनि सिगाङाव फंसे खोथा बुंनांगौ दं। आंहा नोंनि सिगाङाव फंसेल' नङा, गोबां खोथा बुंनांगौ दं। होनब्ला नों बुंग्रोदो। फनाव बुङा, फेस टु फेससो बुंगोन। दे बिदिब्ला लोगो हमलायदिनि। दे। लोगो, नों आंखौ अननानै मोनसे मदद खालामदो। नोंनो मदद होनो मोननाया आंनि खाफालनिसो खोथा जाहैगोन लोगो। रांनि मददनि अनगा आं गासिबो रोखोमनि मदद होनो जेब्लाबो थियारि। बुं लोगो, नोंनो मा मदद नांगौ? आंनो दिदोमखौ रायथिना होदो ना लोगो। आं दिदोमखौ थैस' थांस'नि मोजां मोनबाय। आं बेजों जुलि जानो गोसो जाबाय। बेखौ नुजेननाय लोगो लोगो गोसोआव माबा गोदान बार बारदों, गोदान मिजिं जाखांदों। आं बुंना लानो उसुबिदा मोनदों। बेनिखायनो नों बुंनानै होदो ना लोगो। नोंथ' बेनि बेस्ट फ्रेन्ड, नोंथ' बुंनो हागोन। माइनावखौ नुजेननायावनो आं नोजोर नांबाय। बेखौ आं गोसो थोबाय। बेखौ हाबाबो खालामनो थांखि लाबाय आं। दा आं डाइरेक्ट रायज्लायनो प्रप'ज खालामनोसो एसे बोरैबा मोनदों। बेनिखायनो आं नोंखौ बुंदों। मानोना बियो नोंनि बेस्ट फ्रेन्ड। सुखिया गासिबो खोथाखौ खोन्थाजोबखाबायना। I love you. I love you.